Halo लोगोफोर खुलुमबाय जों दा मा थांगासिनो गिरगोस्रिनानै थांगासिनो दङ बैसागु कम्पिटिसन मोसानाय नोंथांमोना नायलांबाय थादो जोंनि भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोब्ला जों देखायलांबाय थागोन ओमफ्राय बैसागु बाजैनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लाइक कमेन्ट खालाम शेयार खालामना हो सापर्ट खालाम बाजैखौ थाबैनो 1K जाथारनांगौ आरो बिनि साबस्क्राइबा नायलांबाय था देखायनि र' सिख्लाफोरखौबो आंनिया लोगोफोरा बिबनां गोजा सिख्ला गोजा आंल' बुरै इसोरखौ गुमनो लांनि आं दा फांसनाव नायलांबाय थादो बैसागो बोथोरा सफैलायबाय बैसागनि सिसु बाजै फैगोलायबाय हनै बाजै सिख्ला जावलिया बैसागनि सिसु बाजै फैगोलायबाय हनै बाजै सिख्ला
मोसा रंजा मोसा आयु बैसाग बर'नि जिउ हाबा बर' हारिमुनि आंगो महर आयु बैसाग बर'नि जिउ हाबा बर' हारिमुनि आंगो महर माखासे हाबाफारिखौ लानानै नैथि सानखौबो जोङो खुंगासिनो दङ आरो बे खुंनाय बिरगोस्रि हारिमु आफादनि जा 27थि बैसागु फोरबो रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बेवहाय नोंथांमोननि रायजो राजानि गरेस्वर हालामनि